बिराद खाथिनि दं अमा लानायाबो थास' रुना होनांगौ अफ्रि होनांगौ गुन्दै होनांगौ बायनायावनो थांखाजोबो फैसायानो सान्दुं गोसायावनो थास' दाननांगौ बिथाङा आखाइ गारायबाबो गवाखै जेबोखौनो मावखायाखै फुंनिफ्राय आं संनांगौ जादोंल'सो जेराव खि गाव थाङा खिथु खिथु थांफानानै भिडिअ लाथारनांगौ आरो गाव ओरैबायदिखा गोथौ गोथौ हाबथारगोन दां ना इयाव हाग्रा सा सा थांबा हाबनाय नङादां बेयाव हाबना होयो नोङो दै गोनाङाव ओरै जिं जिंखै बे खन्द'आवसो ग्रोम ग्रोम थारमोन थास' दानफैदों हनै जानो नुवाखै बेखिसो बिलाइखौ दैयानो रानदो बेखौ दैनि थांबाथाय नों खनसे लांफैबावदों ओमफ्राय आं रुबाय थानोसै मिथिबाय दोनना फैनोसै दोनैया मा थां माथो नोङो दोनैना फैदो ओमफ्राय आं रुबाय थानोसै नों लांफैबावदो जागोन जायालै आखाइ हायैखौसो दानहोबाय थायो प्लास्टिकआव आं दा मारै बानानै मावनांगौ नाहरलायबावो मेगनफ्रा माहरखैर' गोरलै गथ'फोर बोग्राया दे आं गाखोनोसै देलाय आं गाखोनो आं गाखोनो दे गिदिर गिदिरथारमोन ग्रोम ग्रोमथारमोन खिलायलायदों दाउआनो एसे गुदि गुदियावनो हा बिथाङा ओरैबायदि ग्रोम ग्रोमथारनानै अखासो फैसिगोन खोमसि जाखाबाय जोमैया दाखा दाखानो रागाफ्रा खम बोरैबा मोनो खैरांनो सायावनो होनो मानसि जागोन खायाबा गस्लाखौ नों मोजां सुगोनबा मैलाखौ गाननानै खाथि जानाय नङादां नै लोगोफोर थास' दाननानै लायदोंमोन आं ओमफ्राय नायदो जुथायाथ' हाब्रु जाजोब्बाय आरो दाननानै लायबावनांगौ आखायाथ' नै आंना आखाइ गाज्रि माने अपारेसन खालामनो नांदोंमोन नालाय दाखालि ओमफ्राय हामफाया रुनो नागिरदों आरोना थास'खौ दोबसियाव अमायाबो देराखै फिसा फिसासो अमायानो दे गोख्रै रुदो लससो जायो अमा लाबा बिराद खाथिनि दं अमा लानायाबो थास' रुना होनांगौ अफ्रि होनांगौ गुन्दै होनांगौ बायनायावनो थांखाजोबो फैसायानो अमा लाबाबो लाबानो गैया खस्थ'ल' बेंकआव दोनथ'नाय बायदि जायो आरो बेमार सेमार जाबाथ' गैला दुब्ला थाबाथ' दे गोख्रै आं दानहैफिनसै नै बिराद बुरजा दानबाय थोबावा बियो होमबाबो बेयाव कार्टनसे ना कार्टनजों थोआ बियो अमानो थास' दाननानै बिराद मेंनाय मोनबाय ओमफ्राय आखायाथ' आंना फारसे माने अपारेसन खालामजानायसो नालाय आसि बिमाया ओमफ्राय दा प्लास्टिक गानदों आरोना थास'आ थानाङैनि ओमफ्राय बिराद दै गांदों आङो हामफिनाव दै बिहरदों आङो दौनानै होदों आरोना ओमफ्राय केमेराखौ आं दायो दोनखुमागोनसै माने फ्रेंक खालामनो नागिरदों आरोना दौनानै होयोना होआ केमेराखौ अबेबा एखुमानोसै आङो
नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ लोगोफोर दोनफुबाय आरो ना आं केमेराखौ मबाइल थुनोसै आङो दायो भिडिअ आपल'ड होगासिनो दङ Abro, dia, bisa nggak udahin nama dia ini ya? Ini hal yang lah. Bakar ada menang, bibit kan ini juga lalu sila. Sama ni semua orang baca beda nak. Bere menjaguman. Buah Urunachal, buah Meghalaya, buah Shillong, Darjeeling malah bere hijabal. Ikar. Bisa nggak boh? Dia ini ya. Orang ini deh aku bah. Ini lah. Nolai mana? Amusha, dona ke apa anu bah? Dona ke apa anu itu? Akhirnya lah. Ya, kayak apa nak kena kayak cuma mobile sudah nggak first thing. Lah, singgang pisang lu apa? Yo, apa nung kayak apa anu? Kak, nung ni dukuna bisnes tu palau pun kayak anu. Kira. Dukuna tu masih nung ni, ni. Pri dukuna tu palau pun nak ya. Mana? Ayo di mana? Sekarang lah, si pasnya. Sudah lambat kemudian palau pun nak marah apa ni? Dua sahaja berkelas itu. Dua sahaja berkelas ni. Macam mana lagi ber? Nah hotel. Waduh ya. Ayo di mana? Fleksi kalau tu dua lagi. Bisa apa? Video kamlai dengan kolah simpasnya. Kebare. Nailai, kamsel madi ka kedung kai. Tuan kumalai bau be pun tandi yo. Oh, ni bisa. Oh, tanggai, mat. Muna burai mun buka. Last ni ko haswa kai. Hat bila minggu ni mundur macam. Tanggal